सिलापथार से लेके जोनाई तक ऐसा रेस्टोरेंट अभी तक है क्या? पता नहीं समायना बर' सिख्ला होननांगोन आरो ना बर'नि गाननाय जोमनाय नालाय लोंनायाव जेसेबां गोजोनगोन खिन्थु बिनिख्रुइ बांसिन बेयाव हाबनाय लोगो लोगो नों जे बहा दङ अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गिबियावनो फिन खनसे गासैखौबो बरायबाय गोबाव सम जाबायमोन आं मोनसेबो भिडिअ लाबोनो हायैमोन दिनै नैबे समाव गुबै खोथाखौ लानानै फैनो गोनां जाबाय बेनो जाहैबाय जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर होनोब्ला सारा आसामाव पृथिबियावनो होननांगोन बर'फोरा बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि होनोब्ला बयबो आंगो होननानै सानना लायो मानोना बेयाव बर'नि मैखोम मोनसे गुवारै थानाय बर' जायगा बेनो जाबाय सानजारि नोगोर बेयावनो आरो गोजोनथार रादाबा बेनो जाहैबाय बे सानजारि नोगोरा मोनसे जोंनि अरुणाचल आरो आसाम बर्डारनि साखाथियाव थानाय सिमेन्ट सापरि बेयाव मोनसे टाउन बायदि थेलेबलेब मेन नेशनेल हाइवेनि जों नांजाबनाय सिमेन्ट सापरि टाउन बे टाउनावनो दिनै बर'निनो सासे सुबुं बिथाङा गोदान मोनसे रेस्टुरेन्ट खुलिदों जोबोद समायना आरो जोबोद साखोन सिखोन बे रेस्टुरेन्टनि मुङानो जाहैबाय आरो रेस्टुरेन्टआ बबे जायगायाव दं जुबली सारियाली नङा होमबा जुबली सारियाली पिअ सिमेन्ट सापरि डिस्ट्रिक्ट धेमाजि आसाम ओमफ्राय बे रेस्टुरेन्टनि मुङानो जाहैबाय खुसि रेस्टुरेन्ट नङा होमबा खुसि रेस्टुरेन्टआव जोङो दिनै बे खुसि रेस्टुरेन्टनि समायना थासारि आरो बे खुसि रेस्टुरेन्टआव मा मोनो आरो बे खुसि रेस्टुरेन्टनि गुबै थांखिया मा आरो बेयाव एसेबां मोनसे समायना रेस्टुरेन्ट बानायनायनि माबा मोनसे जाहोन थागोन आरो बे जाहोनखौनो जों मिथिनो नागिरगोन बेनो जाबाय बेसेबांबा समायना खुसि रेस्टुरेन्ट आरो बे सिङाव हाबनानै आंथ' एसे नायग्रोखादोंमोन दा नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिनो बेसेबांबा समायना बे खुसि रेस्टुरेन्टआव हाबबाथाय नोंथांमोना गोजोनगोन मानो होनबा जोंनो मोनफ्रोमबो आरो साफ्रोमबो सुबुङा समायना जायगा नायनानै गोजोननाय मोनो आरो समायना थासारियाव गोजोननाय गावनि सुखु दुखुखौ बावगोमालांनाय गोजोननाय लानो हायो थिग बिदिनो सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव गिबि होननांगोन गिबि मानो होनबा गिबि माखौ होननांगोन गिबि होननानै जों बेखौनो मिथियो जोंबो सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर नालाय दासिम बेबायदि रावबो सुबुङा सानखाङाखै आरो साननानै बानायनोबो हायाखै बिनिखायनो दिनै सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर जुबली सारियालियाव जिथु खुसि रेस्टुरेन्टआ गंसे जोनोम मोनबाय बेयाव जानायनिफ्राय लानानै जानायनि गोजोन आरो जिरायनायनि गोजोन मोनफ्रोमबो गोजोन आरो समायना थासारिनि गोजोन बेखौ नोंथांमोना लानो हागोन बेयाव नायदो बेसेबांबा समायना सिखिरिनि गां सिखिरि बियो बे बर' सिख्लानि बर' हारिमुजों गाननाय जोमनाय बेसेबांबा समायना सिखिरि बिबार बायदि बायदि आरो बेयाव जोङो आसामिस कालचारनिबो माखासे समायना सिख्ला दं आरो नै बिथिं बिबार समायना बे समायना आखिनाय सुबुङानो जागोन एकमात्र आंनि आन्दाजाव जोंनि सानजारि नोगोराव सासेल' सुबुं दङ सुजुमा बर' बे फंबायनि जिथु आखिनाय सावगारि जागोन बेखौ नायनानै जों मिथिदों बे समाव बे रेस्टुरेन्टआव बिनानाव सानैखौ लोगो मोनफैबाय थिग जों खाफाल गोनां बिनानावमोननिफ्रायनो जों मिथिनो हागोन बिनानावमोना जेन जानानै हयथ' मोजांखौबो मोजां होनगोन गाज्रिखौ गाज्रि होनगोन जोङो मोजांबा मोजां आरो गाज्रिबा गाज्रि नोंथांमोननो रोखा फोरमान होगोन मानो होनबा सैथोनि फिथाइखौ जों हदाय होनो नाजायो मानो होनबा बिनानावमोना दानि उन्दै लाइमोन बिनानाव फंबायमोना बेबायदि रेस्टुरेन्टआव जानायनि हुदा दङ गोदै गोथावफोरखौ बिथांमोना मोनथिखायो बिनिखायनो बिथांमोना सैथो बाथ्राखौ बुंगोन होननानै आं सानदों आरो नानिमोना जानाय समाव आं फैबाय गाज्रि मोनदों नामा मोनाखै मा नाम माइनाव जया मुसाहारि मा मोसाहारि जया मुसाहारि बहानि नैनो हसगामिनि स्कुल ड्रेस बबे स्कुलनिफ्राय एसबि बड' हाइ स्कुल बड' हाइ स्कुलनि बेसे थाखो 9 थाखो मोजां ना मोजां ना दे नैबे बिनानावबो सासे दंबावो मेडाम मा नाम आंना निजिरा बसुमतारी निजे गामि हांमा बेसे थाखोआव आङो जि एबार फाइनाल केन्डिडेट आङो फाइनाल केन्डिडेट गामिखौ नोंखौ सोंदोंना सोङासै आं सोंदों सोंदोंमोन ना जोबोद समायना
बिनानाव मोना जोबोद गोसो होनानै जादों एसे गोथाव जागोन ओमफ्राय नोंसोरथ' बिबायदि जाफेरामोन जोंथ' बिदि जाबायानो थाखायो ओमफ्राय दा बेयाव जानानै नैबे रेस्टुरेन्टआव खुसि रेस्टुरेन्टआव जाना माबायदि मोनदों संनायाथ' बिराद टेस्टियानो डेक'रेसनफोराबो माने एसे फेसिलिटि आरो सब माने मोजाङानो फेसिलिटिया संनायफोराबो मोजाङानो गोथावानो गोजा सब टेस्टि बेबायदि सिमेन्टआव दंना गैया बिदिथ' दा जों बुंनांगोन बिदिथ' गैथ'आनो गैथ'आना औ बे एसिबो दंलायबावो एसि रुम ना माने फेसिलिटि गोजा आरो फेसिलिटि गोजा नानि माबायदि मोनदों बिराद मोजां सिगां नों जाफेराखैमोन जाफेराखै ना मतलब जोंनि सिमेन्टसापुरियाव फार्स्ट टाइम मतलब इदि मोनजाफेरदो आरो बिदि मोनजादों दा नोंसोर मा जादों जोङो चिकेन चाउमिन ओमफ्राय आंबो इनो नैबे माबा दैनो खुरैना दै सुपखौ लोंनो माबायदि मोनदों सुबाबो टेस्टियानो टेस्टि ना जोबोद समायना दे बिनानाव मोना जोंहा एसबि स्कुल मानो होनबा एसबि स्कुलनि साखाथियावनो जायो आरो ना ओमफ्राय जुबली आरो माने सारियालि आरो बेयाव गोबां ग्रेस बायदि बायदिबो दं आरो नेसनेल हाइवे नैबे आदायानो बिनि मालिक जों ओरै गिदिंनानै रायलायनि समायना थासारिफोरखौ दिन्थिनि जोंहा केमेरा पार्सन फंबायखौ बे समायना थासारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय खिन्थु बेयाव माने नैबे जोमै एसे गोथां गाबजों आं माने सोरगोआव थानाय बायदि मोनदों आरो जुदि सिमेन्ट साफरियावबो गंसे बेबायदि जे लुफुंनो हाबाय लुफुंगिरिखौनो गिबियाव जोङो साबायखर होनांगोन आरो मानो होनबा जायगा बा बे सिमेन्ट साफरि ओनसोलखौ डेभेलप बा समायना खालामनांगौआ जोंनि साफ्रोमबोनि दायथ' बिनिखायनो जोङो बिदिनो हटेलनि मुङाव हटेल बानायो नाथाय डेक'रेसन थाया स्टेन्डार्ड गैया दा साफ्रोमबो बिथिङाव जोङो एखे दामावनो स्टेन्डार्ड हटेलखौ बानायनो हायो माने थासारिखौ मोजां बानायनो हायो आरो साखोन सिखोनानो जोंनि गुबै खामानि नङा होमबा बे फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय साखाथि बाखाथि साफ्रोमबो माने मोनफ्रोमबो बिथिंजों मिथिंगानि गाबजों बुंफबनाय दंफां दला आरो समायना आरो क्लिन जायगा थारैनो बे जायगायाव बेबायदि समायना रेस्टुरेन्ट खुलिनायनि थाखाय जोबोद आं गोजोननाय मोन्दों सानजारि नोगोर जानो गौरब आरो जों गोबां जायगा गिदिंबाय गोबां जायगायाव बेफोरबायदि रेस्टुरेन्ट मोजां मल मोजां दखानफोरखौ लानानै जायगानि मानसिफोरा गोग्गायो थिग जोंबो जोंनि ओनसोलाव नों आदानि जिहेथु बे गंसे रेस्टुरेन्ट लुनायाव आंखौनो गोजोननाय मोन्दों जोंनाव आलासि फैयोबा बेयाव फाखोसे हयथ' साहा कापसे लोंनानै जोङो जोंनि जायगाखौ बिथांमोननो दिन्थिनो नै जोंनि जायगायाव बेबायदि दं जोंबो गोग्गानाय लानो हागोन आरो थिग बेनिखायनो आदाखौ आं निरन ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायबाय लोगोसे आं साबायखर बावदों आरो ओमफ्राय आदाया बेयो माला खुलिनाय बा बेसे गोबाव जाखो अपेनिं खालामनाया अपेनिंआ 3 तारिखआव खालामदोंमोन नैबे 3 तारिख थांनाय 3 तारिखआवनो ओमफ्राय एसे डेक'रेसननि खामानि दंमोन आरो ओमफ्राय नोंखौबो लिंहरनाय जादिया आरो बे गुबुन जायगायाव थाहैनायखाय बेनिखायथ' दिनै नोंनि थ्रुआवनो बे आंनि गोदान रेस्टुरेन्ट खुसि रेस्टुरेन्टखौ माने रायजोफोरनो फोसावनो नागिरदों आरो जोबोद गोजोननाय थाबाय ओरैनो आदाया माने सिगां मा मावोमोन आं बिराद खामानि मावोमोन गोदो ड्राइभारबो मावदोंमोन ना हाजिरा मुजिरा ड्राइभार मावनाय माने बिनि सिगांथ' हेन्डिमेनबो थादों आरो जयमलबो थादों जयमल मालिकजोंबो थादों सुनिथिजोंबो थादोंमोन मोनसे टाइमाव ओमफ्राय थाङै कुवारियाव थांबाय आङो कुवारि बिजनेस मावनायनिफ्रायनो ओमफ्राय सानबाय हजोंबो जुमाय सुमायनि एसे माबायोमोन नालाय बेफोरखौ गाज्रि मोननानै माने जाहाथे सापुरावबो नायफैबाय सापुराव नायनाय माने जोंनि जनाय टु सिलापथार गेजेराव माने जोंनि हारिनि माने मोजां रेस्टुरेन्ट बा बिदि गैया दङ रेस्टुरेन्ट बिराद दङ खिन्थु माने बेहाय नोङो फेसिलिटि मोना आरो लोंनाय जानाय सोरबा खालामना होदेरो ओमफ्राय जाहाथे सोरबा कास्टमाराबो गाज्रि मोनै बुस्थुखौ जाहाथे बेखौ माने माबानानै एकदम क्लिन माने न' ड्रिंक स्टाइलाव आं माने मोजां माने फेमिलि रेस्टुरेन्ट टाइपआव माने खेवदों आरो माने बेजों गोबां मोजां मेसेजबो फैगोन माने लोंनाय जानायजों गोबां खहा जायो बेखौ मिथिबाय आरो माने किसु ओरैजाबो मानसि थायो गावनि गथ' हिनजाव हौवा लानानै मोजां गोजानाव जाहैनो सानो जाहाथे जोंनि साफोराव फैनानै जाहाथे बे फेमिलिखौ माने लाबोनानै जानाय माबा दं आरो खिन्थु बेहाय खुनु ड्रिंक्स बिदि माबानाय लोंनाय गैया आरो थिग जोबोद गोजोननाय ओमफ्राय आदानि जिउखौ जोङो मिथिखागौ बिथाङा जोङो उन्दैनिफ्रायनो आदाखौ आं जेब्लानिफ्राय सिनायदों अब्लानिफ्राय नुबोदों सासे गोरिब न'खरनि सुबुंमोन खिन्थु थागिबि सिमेन्टनिनोखा थेवब्लाबो
जि हा दं बेयावनो थानानै गोबां मेहनत खालामनानै ड्राइभार जानोबा हेन्डिमेन थानांगोन हेन्डिमेन होनोब्लाथ' मा मावनानै जों नों ड्राइभार जानांगोन नङा होमबा आरो गोबाव सम बिदिनो नाजा सिमेन्ट सापरि कुवारियावबो कुवारि इयावनो नोङो ड्राइभार जादोंमोन ओमफ्राय बेयावनो नोङो माने कुवारिबो सालायनानै स्टार्ट खालामनानै थाइसे थाइनै माबा बुथुमनानै बिदिनो दा नैबेखौ आरोना नैबेखौ एसे सोलायबाय आरो ओमफ्राय कुवारियावथ' नोङो मा मावदोंमोन ओरैनो आं ओरैनो कुवारियाव आंना कुवारि दं माने अरुणाचलाव दं लेबार 6-7 जनसो दं इसोरनि सायावनो एसे थाइसे थाइनै इनकाम खालामनानै दा नैबे रेस्टुरेन्टखौ खेवबाय ओमफ्रायथ' बाजैखौबो आं कुवारियाव थांनानै नोंजों हेफाजाब होनायखौ नुदोंमोन थिग बेयाव आं बे आदाया जिहेतु बुंनो एसे उसुबिदा मोनदों आं एसे बुंना होनि मानो होनबा आदानि जारिमिनखौ आं मिथियो निस्सय गावनि माखासे मावबोनायखौ गावनि खुगाजों बर'नो गोग्गानो एसे उसुबिदा मोनो नालाय बेखौनो जों नुबोनायाव जे आदाया सासे नांथाबनानै नाजानानै दिनै बे लेभेलाव माने आरो बिथाङा गाव जेसेबांखि खस्थ' खालामदों बे खस्थ' खालामनायाव बिभिन्न धरननि जेंना जेंगोनाखौ सहायबोनानै जि एसे रां मोनदों बेखौ मोजां खामानियाव बाहायनो नाजादों नंगौ जोङो हटेलनि मुङाव बिराद लाब जायो होननानै जुमाय दखान होयो जों नङा होमबा खिन्थु बे जुमाय दखानजों जोङो नंगौ नोंथाङा रां खामायनो हागोन खिन्थु जोङो मोजां मोनसे मेसेज होनो हाया आरो माने मोजां बियो दा जोंनि जिहेथु जोंनि बे ओनसोलफ्राव बेफोरखौ बानायोब्ला उन्दै गथ'फोरखौ जोङो जुमाय जुवा गाज्रि बुस्थुनिफ्राय जानगाराव थाहोनो उसुबिदा जागोन जा जायगाया 2-3 स्कुलनि खाथि हमना ला बिथिं जुबली मडेल स्कुल SB बड' हाइ स्कुल एसामिस मिडियाम हाइ स्कुल खाथियावनो कलेज आरो बिथिं प्राइभेट स्कुल UN एकाडेमि शंकरदेव निकेतन बाथौ मिसन धर्मीय अनुष्ठानफोर नोंनि एकदम साखाथियावनो हंकरी मन्दिर आरो आफादनिबो अफिस XBLT नि अफिस आबसुनि अफिस आबोबनि अफिस ओमफ्राय ब्रह्म मन्दिर बाथौ मन्दिर बेयावनो दंजोबो बा बे जायगायाव जोङो जुमाय दखान होनाया बेसेबां जोंखौनो लाजिथावना बाथ्रा आरो बेखायनो आदाखौ सालाम खालामनांगोन थिग मोनसे गोसोखांनानै जे नों जुमाय जुवा जौखौ बाद होनानै जों साखाथि बाखाथियाव नुयो जुमायखौसो बांसिन टारगेट होनानै हटेल खुलिनाय जायो खिन्थु जोंनि बे जायगाया खिन्थु बे जुमाय दखान खुलिनायनि जायगा नङा होननानै आंबो सानो आरो मानोना बेंखननानै थानाय गासिबो मन्दिर स्कुलाबो मन्दिर मोनसे होमबा मोनसे मोजां अफिस एबसु आबोब XBLT वेलफेयार ससाइटि ओमफ्राय दानि UBPनिबो अफिस ओमफ्राय साखाथियावनो दङ जोंहा BKWSनि गाहाय मावख' थिग बेफोरबायदियाव जोङो जुमाय दखान होनायखौ बारा साबजाथावना नङा सानो आरो माने भबिष्यत जोङो लाइमोनफोरखौ सोदांनायाव खामानि होनाय नङा मानो होनबा बयबो नुनाय जायगायाव जुमाय दखान थायोब्ला जों बोरै मोजां मोनसे माबा होनानै जेनेबा दा नोंथांमोना नुबायानो स्टुडेन्टबो फैदों स्टुडेन्ट फैनाय टाइमाव जे सोरबा एने आखौ ड्रिंक लानानै जिरायबाथ' इसोरथ' आरो खनसेल'सो फैगोन खननैथ' आरो नेक्स्ट बारथ' फैनाय नङा इसोरनो थांनानैबो आरो गुबुननो बुंहैगोन थिग बिदिबो मोनो बा बिसोरबो सोलोंनो हागौ ना बेयाव एसे लोंनायबो मोनो गाबोन आंनाव फैना बियो दा आंबो ना बुंनो हानाय नङा जाय स्टाइलनि जोबोद मोजां बाथ्रा एसे मोजां माने सापुराबो एसे दा डेभेलपबो जालांबाय दं जायगाफोराबो जाहाथे माने आरो जोङोबो माने मा सानदों माने जोंसो डेभेलपखौ लाबोनांगोन गाव गावनो एसे निजेनो साननानै बोरै स्टेन्डार्ड खालामनो माने हारिफोरखौबो एसे नायनानै बिराद लोंनाय जादों अभार जालांबाय ओंखायनो बेखौ जाहाथे माने एसे नर्मेलाव लाबोनानै सबबो जे माने एसे मोजां माबा बिदि आं सोलायनायनि नाजानायखौ माने फोरमायो आरो बे थुलुंगाथावना आरो जारिमिनारि जे गिबि माने मोजां रेस्टुरेन्ट आरो जि जायगायाव जुमायखौ बेयाव एलाव गैया आरो जोबोद मोजां ओमफ्राय कास्टमारबो फैबावदों आदाया कास्टमारजों रायज्लायग्रा आं माखासे डेक'रेसनखौ दिन्थिबावनि नोंथांमोना बुजिखाबाय जानो हागौ नैबे बेयाव मेनेजार थाग्रा बे मेनेजार खुसि ना सोरनि मुंमोनथाय आंनि फिसाजो आदाना फिसाजो सासे दं समायनाथार ओरैनो 10 बोसोर बैसोनि ना जागोन जायाखै कमप्लिट जागोन मार्चआवसो होमबा दंबावो माने 10आव हाबबाय दं आरो होमबा खुसि बसुमतारी खुसि ब्रह्म खुसि रेस्टुरेन्ट होबाय ओमफ्राय बेयाव समायना बर' सिख्ला होननांगोन आरो ना बर'नि गाननाय जोमनाय नालाय
नैबे मेनेजार जिरायग्रायाव आं एसे जिरायनायनि आरो आङो माने आंखौनो दिनै माने खुसि आं दे ओरैबायदि खुसि जादों खुसि रेस्टुरेन्टआव हाबनानै हयथ' नोंथांमोनाबो बेयाव कापसे साहा लोंनायाव जेसेबां गोजोनगोन खिन्थु बिनिख्रुइ बांसिन बेयाव हाबनाय लोगो लोगो नों जे बहा दङ हयथ' बेबायदिबो सानगोन आरो थिग भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानासै जुबली सारियालि सिमेन्ट सापुरि सानजारि नोगोराव खुसि रेस्टुरेन्टआव नोंथांमोनाबो दान्दिसे हाबनानै गोजोननाय लाफै आरो बिनि जानाय मुवाफोरखौ टेस्ट खालामफै गोजोननाय मोनदों बेयाव गोदान बिथांमोन फैदों बिथांमोनाबो কি মানুহ হয় आदि মানুহ ক'ৰ পৰা আহিছে दीपा से हो। दीपा से ना कैसे लगा यहाँ अभी तो फिलहाल फर्स्ट टाइम ना कैसे सुना है यहाँ में रेस्टोरेंट खुला है बोल के नहीं एक्चुअली हम लोग वो ये अपोजिट रोड में गया था ना नहीं एक्चुअली हम लोग ये अपोजिट साइड में काटा है हाँ हाँ तो एक्चुअली वो आज बंद था तो सोचा यहाँ पर आके देखते हैं अभी नया ना आज खा के देखिए और इसका मजा ले लिए पहला आया ना हाँ फर्स्ट टाइम कहाँ का है दीपा का है तो सामने का है खुशी रेस्टोरेंट बहुत बढ़िया है हम भी आज पहली बार घुसा है और मालूम चला कि कॉफ़ी पी लिया और हम लोग कुछ ऑर्डर किया उसको भी खा के जैसे डेकोरेशन है वैसे ही अच्छा ही होगा खाने का चीज़ भी वही हम सोच रहे हैं खा के अच्छा लगा और हम लोग का सीमेंट सापुरी में फर्स्ट ये है जो एसी वाला और अच्छा रेस्टोरेंट ना सिलापथार से लेके जोनाई तक ऐसा रेस्टोरेंट अभी तक है क्या पता नहीं है इसलिए पता नहीं एक्चुअली नहीं है सर नहीं है इसीलिए नहीं पता नहीं है ठीक है गोजोननाय मोनबाय खुसि रेस्टुरेन्टआव हाबनानै बयखौबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै अरुण ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय बिदाय लाबाय नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो थागोन गोजोन्थों